हेलो दोस्तों, आप सभी को मेरा नमस्कार। आज हम जा रहे हैं एक पिकनिक प्लेस में। वो पिकनिक प्लेस का नाम है रानी घाट। बोरो भाषा में रानी घाटन बोलता है। अभी हम जा रहे हैं। अभी तो पिकनिक का पूरा धमाका चल रहा है। जों जाहैबाय बाक्सानि बरपेटा रोड जानानै फैदों। बरपेटा रोडनिफ्राय आई लाभ इउ बाजारजों फैदों। आई लव यू बाज़ार जो है वो आई लव यू बाज़ार से ज़्यादा दूर नहीं है। अगर आपको आई लव यू बाज़ार कभी आ गया तो कोई प्रॉब्लम नहीं होगा। छोटा सा नदिया मिल गया, कोई प्रॉब्लम नहीं है, आ सकता है बराबर। ओरै बारलांग्राया अबेखय? बिदिनो बराबर थांबाय दा दे बेनो मोनहैगोन। लामाया एसे गेद्दा गेद्दि, थेवबो जेबो नङा, जेबो गिनांगौ जेबो खोथा गैया। पूरा बराबर लामा। एक छोटा सा नदिया है, वो नदिया का नाम है हकुआ। कोई प्रॉब्लम नहीं है, इसमें ब्रिज बनाया गया है। ब्रिज के ऊपर आ सकता है, कार भी आ सकता है, बाइक भी आ सकता है। mak bisa lainnya mak फैगासिनो बे जाहैबाय हाखुवा दैमा। हाखुवा दैमाखौ नै बेबायदि ब्रिज बानायनानै होबाय। दायो आरामसे थांलाय फैलाय खालामनो हायो। जों रानी गाथोनाव थांनोबो जेबो उसुबिदा गैला। मोजां सोलायबाय। पूरा नेचुरल है, नेचुरल लग रहा है। जायगा बिराद मोजां, जेबो माने बेयाव जाबोर जोथोर प्लास्टिक बायदिसिना बेबायदि गैया। बिराद साफा जायगा। खेबसे माने बरपेटा रोडनिफ्राय ओरै आई लाभ इउ बाजार जानानैबो फैजायो। आरो बेजों फैयाब्लाथाय ओरै सौरमथिबो फैजागोन बा पाटबारिजोंबो फैजागोन आरो। बरपेटा रोडनिफ्राय मथा मथि 20 किल'मिटार्स बा 25 किल'मिटार्स जागोन बे रानी गाथोना। ये हल्दी है, हल्दी रंग हल्दी लगाया हुआ है इसमें। अगर आपको रानी गाथन या रानी घाट आना है तो बाइक से भी आ सकता है आप, और कार लेके भी आ सकता है। रास्ते के लिए कोई दिक्कत नहीं है। देखिए आप लोग, इसका व्यू बहुत अच्छा है, बहुत ही अच्छा व्यू है। वेरी नाइस प्लेस। फाइनली हम आज रानी गाटन पहुंच गया। दोस्तों देख लीजिए, बहुत ही अच्छा व्यू है। रानी गाटन में बिराद ना दं दे, बिराद ना मोनो दैया पूरा साफा बोहैबाय थानाय दै नालाय। नैबे दैमानि सेर सेरनो मानसिफ्रा पिकनिक जायो आरो। बेयावनो बायदिसिना बादा खोबनानै बेयावनो संजायो आरो बेयावनो रंजायो बाजायो, इन्जय खालायो आरो। मोजां जायगा आरो दैया बिराद साफा। लोंनोबो हायो, जेबो मैला गैया। आरो खिन्थु दैयाव बिराद ना दङ बेनि दैयाव। आरो दैया पुरा गोथां साफा आरो बोहैबाय थानाय दै, दिदोम दै नङा।
बोहैबाय थानाय दैयाथ' माबायदि जायो नोंथांमोना मिथिखायो माने बेयाव जेबो मैला थाया मैलाया स्र' थाङो आरो दैनि सेराव माबायदि दङ नै अन्थाइखौ ओरैजाय माने गुनाजों हेबनानै लाखिनाय जादों जाहाथे हा खुरखानो हाया दैया खुरखानो हाया ओजोंहाय बेबायदि खालामनानै होनाय जादों आरो बेयाव आरामसे जिरायनानै पुरा मजा लानो हायो नै ओरैजा जिरायनानै पुरा मजा लानो हायो आरो मोजां बेयाव जिरायनानै नोङो ओरैजा बेदरफोर जानो हागोन आरो लोङोबा लोंनोबो हागोन बिराद मोजां लाइन ओरै गाखोनानै ओरै उन्दुलायनोबो हागोन बा जि मोजां माने रंजाग्रा जायगा दङ गेलेग्रा जायगा दङ हे जि मोजां भिउआ ओरै नाहरलाय नै पाहार दङ ओरैजा आरो बैखिजा रंजाबाय दं दे सोरबा पिकनिक जाबाय दङ बेबायदि भिउ गैयालै जि मोजां नुखादो हायो रानीगाथोनाव फैनायनि थाखाय जेबो प्रब्लेम गैया लामाया पुरा सिदा नोंथाङा जुदि फैयोब्ला ओरै बरपेटा रडजों फैयोब्ला ओरै बारापेटा लाबदांगुरि राङासारा जानानै आइलाबिउ बाजार जानानै फैनो हागोन आरो बेजों फैयाब्ला नोंथाङा ओरै पानबारिजोंबो फैनो हागोन चिरांनि पानबारि आरो सरबकनिफ्राय कामारगाव जानानैबो नोंथाङा फैनो हागोन जेबो प्रब्लेम गैया लामानि नोंथाङा कारजोंबो फैनो हागोन बाइकजोंबो फैनो हागोन बासजोंबो फैनो हागोन दिनै बारा मानसि गैया बेखेवनाया मैयासो बेखेवदों जाहैदों ओंखायनो दायो बारा मानसि जाथ'वाखै खिन्थु बैथिंजा भितोरखैजा खिन्थु दङ पिकनिक जागासिनो दङ मानसिफ्रा रंजागासिनो दा दसे उनाव थांगोन जोङो नोंथांमोननो खोन्थागोन दा आं ओरै बारलांनो नागिरदों नै बैथिंजा फिसा हाग्रा दं नालाय फिसा दंफांफोर दं नालाय बिराद मोजां नुयो बिराद समायो बैयाव थांनानै पुरा लुद्रा फाखायनानै सेलफि लानो हागोन बैयाव थांनानै ओरैबायदि उधर जाके बहुत एंजॉय किया आप लोग भी जब आएंगे तब आप लोगों को फिर मजा आएगा दायो जों बैखे थांबाय दङ भितरखे थांबाय दङ अभी हम जा रहा है उस तरफ बहुत सारे लोग पिकनिक कर रहा है हम वो लोग के साथ जा रहा है दायो जों थांबाय दं बे थिंजा पिकनिक जादों माखासे मानसिफ्रा नायनि ओइ आदा ना मोनो ना मोनो दे नायनानै ला जायगाफ्रा पुरा क्लिन आरो बिराद मोजां बेबायदि जायगायावसो पिकनिक जानांगौब्रा लेथ्रा लेथ्रि जेबो गैया जाबोर जोथोर जेबो गैया प्लास्टिक गैया मा गैया बिराद साफा आसेल हिरो देन्जार साफा नुखादों रानीगाथोननि स्पेसियेल लामा रानीगाथोनाव मा बुस्थुआ स्पेसियेल
नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों रानि गाथोनाव मा स्पेसियेल दङ बैग्रि दङ रानि गाथोनाव बिरादनो बैग्रि गोमोन मोनजागोन फैयोब्ला बिराद फिथाइ थायखायो आरो बे समाव आरो मोनोबो नालाय नोङो हानै जाबाय थानो हागोन रानि गाथोनाव पाहार दङ खाथियाव पाहार जेराव पाहार नुयो बेयाव बिराद मोजां जायो भिउआ खिन्थु बहा थांनो नागिरदों नोंसोरा बहा थांबाय दंलाय ओइ udah nampir nama kenal hei alah buruan deh bolo hai bolo Kowe heuy ni mana video call. मा दाउबो लामा सैमा लामा अमा लामा बायदि नै लामाफ्राबो जि साइजखा होमब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन रानि गाथोन नायफैबाय दिनै नायनानै मोजां मोनदों फैनानै मोजां मोनदों गोसोआव जेबो गाज्रि नाङाखै गोसोआव गोजोननाय मोनदों जोंनिनो लकेल जायगा बियो जोंनि गामिनि मुङा जाहैबाय मैनामाथानिफ्राय बारा गोजान जाया 3 किलोमीटर 5 किलोमीटरसोल' जागोन आइलाबि बाजारनिफ्रायबो बारा गोजान जाया नोंथांमोना आइलाबि बाजार फैखाबायबा सिन्था दाखालाम टेनसन दाला जोंना थांसै दे बाय बाय अभी हम रिटर्न हो रहा है रात हो गया ना इसलिए इसमें ज़्यादा नहीं रह सकता है वो मानस के सामने है ना वो जानवर आता है तो मानसजोंनो सिथाबनाय माने गिनांगौ आरो एसे बायदिसिना जिब जुनारफोर फैनो नागिरो ओंखायनो बेयाव बारा मोनाजासे थाजाया थाब फैयोब्ला मोजां आरो खुनु गेरेन्टि गैया नङा होमबा नोंथांमोनाबो माब्लाबा फैयोब्लाथाय मोनाजासे दाथा मोनासे जाब्लानो ओंखारबोबानो जाबाय आं नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौ बुंनो बावदो बे रानि गाथोना चिरां डिस्ट्रिक्ट गोलैयो चिरां आरो बाक्सा बर्डार मटामटि एकदम माने बाक्साबो होनना बुङो सोरबा आरो चिरांबो होनना बुङो खिन्थु अफिसियेलि बेयो चिरां आरो एकदम बर्डारावनो एसे आगान सुरब्लानो बाक्सा आरो सोनाबथिंजा एसे आगान सुरब्लानो चिरां बेखिनि भिउखौबो बिराद मोजां नुयो बेखिनि जायगाखौ बिराद मोजां नुयो आरो एलबामफोर बानायनो मिउजिक भिडिअफोर बानायनोबा बिराद मोजां बे जायगाया हाखुवा दैमा होननानै बुङो बेखौ हाखुवा दैमा बिराद मोजां सोरबाफोर मिउजिक भिडिअ बानायनोबा लाफैजागोन ग्रुप मोसानाय लानो मोजां जागोन एक्टर एक्ट्रेस खारलायनाय लोगो हमलायनाय दैमा गेजेराव बिराद समायगोन एकदम